गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मिरु एप्सजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद 2023 मायथाइनि फिथाइखौ मिरु रोंगौथि सायख' आनजादनि मासिगिरि बि सोमखोर बसुमतारिया दिनै फोसावबाय। गासै आसाम नाङैनो खुंजानाय बे मिरु रोंगौथि सायख' आनजादाव 10 थाखोआव सा 7120 आरो 9 थाखोआव सा 8363 जन फरायसाफ्रा जिरायदोंमोन। आगुआवनो फोसावखानाय बायदि दिनै मिरु रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होदों। आसाम नाङैनो गासै 9 आरो 10 थाखोनि 3 मासि टप 3 आवगायनाय फरायसाफ्रा फारियै 10 थाखोनिफ्राय 3थि सारि मोननाय फरायसाफ्रा फारियै सेथियाव निजोम बर' बाथौ आश्रम हाइ स्कुल बरमा बाक्सा, नैथियाव लिपाम बर' फुंबिलि सोलोंसालि तामुलपुर, थामथियाव हिरिम्बा बर' टंला इउ एन एकाडेमि उदालगुरि आरो 9 थाखोनिफ्राय सेथियाव मनिषा बसुमतारी बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाकाट बाक्सा, नैथियाव हायुंसा बसुमतारी इउ एन एकाडेमि बिजनि चिरां, थामथियाव अनुरुद्ध ब्रह्म टिपकाय हायार सेकेन्डारि फरायसालि क'क्राझार। जोबोद दुखुनि खौरां, CRPF जवान सिमन्त सैकियाया सुटियाव न'आव फैदोंमोन आरो पिकनिक जानो थांनानै जिउ गोमादों। गावनि बिसि आरो गथ'फोरजों पिकनिक जानो थांनानै थैनायखौसो गोबाना लानांबाय। 1 जानुवारियाव लखिमपुरनि तालपुर जामुगुरियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। बोसोरनि गिबि सानखालि गावनि बिसि आरो सानै गथ'फोर आरो लोगोफोरजों साखा खबब्रै गारियाव तालपुर बडेगावनि CRPF जवान सिमन्त सैकियाया पिकनिकनि थाखाय जामुगुरि घाटआव थांदोंमोन। सिमन्तआ गावसिनि सानै गथ'फोर आरो बिथांनि बिसिजों थांगासिनो थानाय समाव कन्ट्रल खोमानायनि उनाव सुबुनसरनि बिखायाव गोग्लैदोंमोन। बिसि आरो सानै गथ'फोरखौ ग्लासखौ सिफायनानै रैखा खालामनो हायोब्लाबो नाथाय सिमन्तआ जिउ गोमायो। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैना जाथायनि सायाव नायबिजिरो। नबेल बान्था मोनगिरि रांखान्थिगिरि डक्टर मोहाम्मद इउनुसजों लोगोसे साब्रैखौ जोबथेसालिनि साजा फोसावबाय। बांलादेशनि नबेल बान्था मोनगिरि रांखान्थिगिरि डक्टर मोहाम्मद इउनुसखौ लेबार आयेन सिमफायनायनि केसाव 6 दाननि जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बांलादेशनि मोनसे बिजिरसालिया बिथांजों लोगोसे गुबुन 3खौ आयेननि साजा होदों। बांलादेशनि गामियारि टेलिकम मासिगिरि डक्टर मोहाम्मद इउनुस आरो साफ्रोमखौबो 30,000 रां जुरिमाना फोनांनाय जादों। बबेखानि बिजिरसालिया दानसेनि गेजेराव आर'ज गाबनायनि रादायाव डक्टर इउनुसखौ जामिन होदोंमोन। ढाका लेबार कर्टनि बिजिरगिरि शेख मरिना सुल्तानाया समबाराव रायखौ फोसावो। बे जाथायनि गुबुन दायनिगिरिफ्रा फारियै गामियारि टेलिकमनि सामलायगिरि बिथोनगिरि असाबुल हुसैन, नजुरहां बेगम आरो मोहाम्मद शाहजाहान। रायखौ नोजोर होनाय समाव बिजिरसालिया बुंदोंमोन दि दायनिगिरि हानजानि उकिलफ्रा गिबि दायनिगिरिनि बागै बाखनायजाथाव बिबुंथि होदोंमोन। बिजिरसालिनि बायदिब्ला नबेल बान्था मोनगिरि डक्टर इउनुसखौ बिजिरसालियाव बिजिरनाय जायाखै, नाथाय खालि रुरेल टेलिकमनि मासिगिरि महरैल' बिजिरनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि खनकेश्वर नार्जारिनि 87थि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला एबसुनि मददजों रामफलबिल दख'रानि आवथायाव थानाय सोनाब थेङाइगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। हाबाफारि बायदियै फुंबिलनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्शिद दिपेन बर'आ आरो गायसनगिरि गाहाय नेहाथारिनि सावगारियाव बिबार बावजिनो बिथांनि आंगो बिसि मुर्शिमा हिराबाई नार्जारिया। जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' MLA मुर्शिद परमेश्वर ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल बसुमतारी, जनता फरायसालिमानि प्रिन्सिपाल बिथ'राय ब्रह्म, क'क्राझार जिल्ला आबुबनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङैनो जोबलाङो। खौरांगिरिनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा आबुङै मावफुंजायाब्ला सोमावसारनायनि अनगा जेबो राहा गैया होनना बुंथियो। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000 गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुदआव लन लानोब्ला गोरलैयैनो लानो हागोन। बे एपआ ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार। लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होबाय।
लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड BIZIT676BC खौ इन्टार प्रमोशन क'डआव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। मख'नो गोनांदि आङो बे एपखौ स्पन्सर खालामाखै, नोंथांमोननि खाबुनि थाखायसो फोसावदों। गोदान बोसोरनि गिबि सानावनो गुलि गावग्लुंनाय जाथाय। मणिपुराव गुलि गावनाय जाथायाव 7 सुबुंनि जिउ खहा जादों। मणिपुरा गोजोन नङा। जोंब्लावनाय मणिपुरनि थासारिया सिगांनिख्रुइ बांसिन सामलायजानायमोन, नाथाय गोदान बोसोरनि जागायजेननायाव हिंसायारि जाथाया फिन खेबसेबाव जाफिनबाय, जायनि जाहोनाव 7 सुबुङा गावसोरनि आगोमा जिउखौ खोमानांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै दुथांफोरा समबारखालि थौबाल जिल्लानि लिलं गामियाव गाव हारसिं हाथियारजों जेरै मेरै गुलि गावदोंमोन, जाउनाव 7 सुबुंफ्रा जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। बे जाथायनि उनाव मणिपुरनि इम्फल हायेननि मोनबा जिल्लायाव फिन बेलासिनि कार्फिउ बाहायनाय जादों। बे जाथायनि उनाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआबो गासैबो मन्थ्रिफोर आरो दोलोनि एमएलएफोरजों गोनां सावरायमेल खुंदों। गारि सालायगिरिफ्रा गोख्रों सांग्रां जादों। बे बाराव जानला मोनला गारि सालायनाया बन्द खालामदो। गारि सालायनायनि सायाव गोरानिफ्राय गोरा गोख्रों आयेननि राहा लानो सोरखारा साखाफ्रा जादों। जायफोर गारि सालायो बिथांमोना हुसियार जादों। लामा एबा राजा लामायाव गारि सालायना सोरखौबा जाब्रबथाय खालामना खारखोमानोबो बे बाराव हानाय नंलिया। गारि जाब्रबथाय खालामना खारखोमाबा 10 बोसोरसिम जेल जानांसिगोन आरो नोगोद 7 लाख रां जुरिमाना होनांगोन। बे बाराव हादराव सोरखारा गोख्रों आयेन लाबोबाय। जानला मोनला गारि सालायना सुबुं जिउखौ खहा खालामनाय आरो खैफोद लाबोनाय रावबो बारग'नाय नंलिया। आयेननि गोख्रों मोगा-मोगि जानांसिगोन। सोरखारा हादराव जाब्रबथाय आरो सुबुं जिउखौ रैखाथि होनो बे गोख्रों राहाखौ लादों। मख'नो गोनांदि हादराव सानफ्रोमबो जाब्रबथायजों रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहाजों लोगोसे गोबां जोखोम जाना थायो, जायनि थाखाय सोरखारा बे गोख्रों राहाखौ लादों होनना मिथिनो मोन्दों। गसाइगाव गोदान बोसोरनि नैथि सानावनो गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हुदुमकाटा गामियाव 37 नं राजा लामानि साखाथियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। गिख्रंथावै बुथारजानानै जिउ गोमानांनाय सुबुंखौ 2 नं हुदुमकाटा गामिनि थागिबि दिलीप सरकारनि फिसाज्ला खगान सरकार होननानै सिनायथिनाय जादों। फुंजानि समाव माखासे दुथां सिखावफ्रा दै बोखोग्रा मटर खावनो फैनायावनो नारा-नाथा जानायाव बुथारनानै गालांदों होननानै सन्देह खालामदों नखरनि सुबुंफ्रा। लोगोसे बुथारजाग्रा खगान सरकारा बिजेपि राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों सोद्रोमामोन, जायनि थाखाय बिजेपि खालामनायनि थाखायबो सुथुर खालामनानै बुथारदों जानांगौ होननानै सन्देह खालामदों नखरनि सुबुंफ्रा। गुबुन फारसेथिं ओनसोलनि सुबुंफ्रा बुथारग्रा दायनिगिरि सुबुंखौ हमनानै साजा होआगौमानि गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय हरा होननानै थासारिखौ दुंहाव खालामो आरो लोगोसे नेशनेल लिबारेशन फर्स अफ बेंगलनिफ्राय गोख्रों दाबि खालामो आरो पुलिस बिफानजों दान्थे-बिदान्थे जायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।